बियो आदित्य खाख्लारि बियो बे आदित्य खाख्लारिया जोंनाव नै हाइ कर्टनि अर्डार दं सुप्रिम कर्ट जोंनि हाइ कर्टनि अर्डार दं सुबिदा खालामना होनो नागिरदों ओंखायनो आङो प्रमद बर' सार आरो दिपेन बर' सार नन ट्राइबेल मानसिफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनायनि थाखाय पंकज इस्लारिनि आदित्य खाख्लारिनि सायाव गोख्रों अजद मानोना ट्राइबेल संघनिफ्राय आदित्य खाख्लारिखौ थाबैनो बोख्लायनांगौ मानोना बिथाङा सिरि सिरि नन ट्राइबेल मानसिफोरनो घुस लानानै थाखा फैसा लानानै ट्राइबेल सार्टिफिकेट होबाय थादों बिनि गोख्रों अजद आरो डिसि एडिसिब्लाबो गनाय नङा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना गासिबो डिटेल्स बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनो हागोन आरोना मोनसे रायजो राजाफोरनो मिथिहोनो सानदों जे जोंनि सायाव बेसेबां कनस्पिरेसि खालामगासिनो दं जोंनि ट्राइबेलफोरखौ नाख्रेबनो थाखाय जोंनि बर'फोरखौ नाख्रेबनो थाखाय बेसेबां खैसार सागासिनो दं फारफ्रोम साइडनिफ्राय जेरै हानि बेलायावबो नाख्रेबनानै दं एसटि सार्टिफिकेटनि बेलायावबो राजनितिक भाबै नाख्रेबनो नाजागासिनो दं साख्रि बाख्रिनि बेलायाव नाख्रेबनो नाजागासिनो दं बेखौ मिथिनानै जोङो आरो दाख्लैबाव जे जिनिसा आवगायावनो जोङो सरनियानि केसाव जोङो थांनाय बोसोरावनो जोङो नम्ब कुमार सरनियानि केसावनो जों बे सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हाबायमोन आरो बे मदासिफोरनोबो बे थांनाय 2023आवनो आदित्य खाख्लारिया बे एखे टाइमाव जों जेला नम्ब सरनिया जों बिराद नांफुगासिनो दं बिराद दावहा जागासिनो दं बे समावबो आदित्य खाख्लारियानो मदासिफोरनोबो राभा हिसाबै सार्टिफिकेट होनो हागोन होननानै बियो मोनसे लेटार हरबाय बियो बे लेटार हरनायजों बिसोर दा मदासिफ्रा बे लेटार हरबाय बियो आदित्य खाख्लारि बियो बे आदित्य खाख्लारिया गावो गुवाहाटीयाव थानानै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिनोबो जाय मानसिया नन ट्राइबेल बे मानसिनोबो बे सार्टिफिकेट इसु खालामना हरबाय गुवाहाटीयाव जिरायनानै नाथाय जोंहा ट्राइबेल संघआव दं मिथिगौ जोंनि क'क्राझारनि ट्राइबेल संघ बाक्सा जोंनि चिरांनि बा जोंनि उदालगुरिया बेबायदि होआ होननानै मिथिगौ जायनि थाखाय बेखौ लोगो हमहैनानै नैबे दा आदा होननाय बायदि महेन्द्र मदाहिया बेवहाय थांनानै बेखौ कनभिन्स खालामनानै खालामहैदोंमोन दा बै होआखिसै बै समाव डिसिया होआखिसै बेबायदि हरनायखौ नाथाय उनाव बियो दाना मा जाखो राभा संगठननिफ्राय लाफैबावबाय बेखौ आरो बे थांनाय बोसोरखौ जेरै जों केन्सेल खालामहादों डिसिनाव मेम'रेन्डाम होनानै जोङो बे डिसिनाव मेम'रेन्डाम होनानै आरो बे मेम'रेन्डामखौ जोङो रनज पेगुनावबो हैदों जोङो रनज पेगु सारनोबो हैदों जे सरनिया आरो मदासिफोर नन ट्राइबेलफोरनो होनो मोना होननानै बिथांनोबो मेम'रेन्डाम हैदों बिनिफ्राय स्टप जानानै थाबाय दा नै आदित्य खाख्लारि होनाय बे होनायखौनो आदित्य खाख्लारि होनदों जे मालाबा 91आव बेबायदि होनाय दं होननानै बियो होलायबावनानै मैया अल राभा स्टुडेन्ट संगठननि 10टा संगठननि राभाफ्रा फैनानै डिसिआव रायलायबाय ओमफ्राय जोंनि ट्राइबेल संघनि आरो ट्राइबेल इउथ लिगनिखौ लेंहरनानै रायलायबाय बिथांमोनहा जोंनिया मोननैल' संगठन बिसिना 10टा संगठन ओरैबायदि प्रेसार होबाय ओरैबायदि नाख्रेबबाय दाना एडिसिआ जाय बिथाङा इनचार्ज दंमोन बियो होनबाय नोंसोर आंनो ट्राइबेल संघआ जिखुनु आंनो रिकमेन्ड खालामबानो आं बेखौ सार्टिफिकेटखौ होगोन होनबाय दाना राभाफोरनो 10टा संगठना नारसिनबाय ट्राइबेल संघनि जोंना आदा अनिला आरो बिथांमोननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहा थोरसो बिथांमोनहा माने मा खालामनो उफाय गैया जाबाय माने बिथांमोनहा दा सुइसाइडआवसो थांनांगौ ओरैबायदि गिनानै थाबाय बिथाङा माने मेन्टेलि टर्चार मोनबाय बाइपस खालामजानायनि थाखाय दा बिथांमोनहा जों जगाजग लागासिनो दं जों बुंबाय आदा गिनाङा जोंनाव नै हाइ कर्टनि अर्डार दं सुप्रिम कर्ट जोंनि हाइ कर्टनि अर्डार दङ मोननै बे हाइ कर्टनि रिपिटिसन मोनसे पिआइएल मोनसे आरो नै दा जोङो बिनि एगेन्स्टैनो जोङो दा पिआइएल मोनसे होबावनानै दं जे पिआइएलखौ जों दा रेजिस्टार जाबाय थाबैनो बेखौ जोङो अर्डार मोनसिगोन जे बेबायदि नन ट्राइबेलफ्रा मोनो मोना जों बेखायनो बुंदों जे जों हाथियार बाहायनाया बेनो जों आयेननि हाथियार जोङो रावबो जोंनि लिडारफोरनिफ्राय हेल्प मोनाबा जों रावबो जेनेबा बेफोरखौ नांनो थाखाय जोंहा रावहाबो गोहो गैयि बायदि जानानै थाबाय खिन्थु जों फिसा अर्गेनाइजेसन जानानै जोङो दा बे जिनिसखौ आयेननि हेफाजाबै जोङो दा कर्टआव नांगासिनो दं बे बेसेबां बोसोरनिफ्राय जोंनि बे ट्राइबेल राइट्स प्रटेक्सन एस'सिएशना जोङो बेबायदि खामानिखौ 18निफ्राय मावगासिनो दं नाथाय जों 23आव जों बेखौ फुलफिल खालामनानै जों दा बे खामानियाव जाहाथे जोङो दाख्लै हाइकर्टआव जोङो साक्सेसफुल जानानै जोङो नम्ब कुमार सरनियाखौ जों एमपिनिफ्राय बोख्लायनो हाबाय बे बोख्लायनो हानायावबो जों दुग्गां जायाखै नाथाय जोंनि सोरबा सासे देरहालांबाय जोंनि सासे बर'आनो देरहालांबाय जोंहा बिराद गोसोआव गोजोननाय आरो दा बेबायदिनो दा नै माखासे कनस्पिरेसि लागासिनो दं फारसेथिं नारख्रेबदों फारसेथिं पलिटिकेल नारख्रेबदों बेबायदि होननानै दा जुदि मदासि होननानै जाय मदासिखौ जों मिथिगौ बे राजबंसि गामियाव गामि सिङाव थानाय राजबंसि मानसि होननानै जों मिथिगौ खिन्थु बियो मदासि टाइटेल लिरनानै जोंबो मदासिनाय आरो बेखौ बिसोरो मा खालामदों अल राभा स्टुडेन्ट इउनियन अल राभा अर्गेनाइजेसन सापर्ट खालामबाय बे जोंनि राभानि होननानै
नों राभानिब्लाबो बे मदासि होननाया मोनसे कमिउनिटि जानानै थाबाय बे साब ग्रुप साब ट्राइब बेबादिबाबो मोना बेखौ जोङो जुदि बिदिबा सरनिया कसारियाव मोनगौमोन नोंखायनो जों बेबादिबाबो मोना जायनि थाखाय नाय जोङो हाइकर्टआव रिट पिटिसन आरो PILआनो बेखौ माने डिसमिस खालामबाय जे बेबायदि मोना होननानै दा बिदि मोना होनसेयावबो दाना ओरैबायदि जाबाय हाइकर्टनिखौ नोंसोर नाखल माने न'हेर खालामनानै दाना ट्राइबेल सुंगा होबानो बर'फ्रा होबानो मोनगोन आदित्य खाख्लारिया गावहाय रिक्स लायाखिसै जायनि थाखाय क'क्राझाराव थिनहरबाय क'क्राझाराव मानो रायलायनांगौ जागो बेथ' अल्ड आसामसो जानांगौमोन बेथ' अल्ड माबायावसो जानांगौमोन नाथाय क'क्राझार थिनहरबाय क'क्राझारा होबानो होनो हायो उमुखौ होबाय होननानै रिफारेन्स लालायनानै होबाय बिसोरो रावबो होआखै होनो हाया बेबायदि आरो होयोबा कन्टेम्प अफ कर्ट जाय डिसिआ बे कनसार्न खालामो जों मैयाबो बाहाय जों जेला रायलायो जोङो एडिसिजों सार नोंथाङा होयोब्ला जोंनि बे हाइ कर्टनि अर्डारखौ मोनसेयाव जुदि नोंथाङा होयोब्ला नोंथाङा कन्टेम्प अफ कर्टआव गोलैगोन मानो होनबा जों अलरेडि कन्टेम्प अफ कर्टखौ जोङो तामुलपुर आरो बाक्सायाव होबाय होमबा नोंथाङा बेखौ बोरै खालामनो हागौ होमबासो बे बुजिबाय जे बिदिबा नोंसोरो ट्राइबेल सुंगुरजों रायलाय होनना बुंबाय जों ट्राइबेल सुंगुरजों मानो रायलायनो नों ट्राइबेल सुंगुराबो मिथिगौ जे होनो मोना होननानै ओंखायनो मा बे होनो मोनैखौ नोंथाङा काउन्टार साइन खालामग्राया नोंथाङानो अथ'रिटिया नोंथाङा बेखौ खालामनो मोना सोरबाया जुदि नारसिननानै प्रेसार खालामनानै हरोब्लाबो ट्राइबेल सुंगुआ इन्डिभिजुवेल मानसि बियो पाब्लिक मानसि बियो नारख्रेबजानायनि उनाव हरनोबो हागौ खिन्थु नोंथाङा होनो मोना होमबा बे आं होआखै बेनिखायनो आं दासिमबो होआखै नोंसोरनि माबाखौनो लानो थाखाय आं जिउखौ लानो थाखाय होआखै नोंथाङा होनो मोना मालाबा दाहो मानो होनबा बेयो आयेननिसो जों होननाया जानाय नङा नाथाय जों कर्टनि आयेननि बा आयेननि संबिधान दं संबिधान दं संबिधानाव जेखौ होनदों बे आयेनखौ रावबो बारसिननो हाया नोंथांबो बारसिननो हाया ओंखायनो जोङो बे आयेन बे हाथियारजोंसो लाना जों दावहा नांगासिनो दं जोंहा उफाय गैया जेबो बेनिखायनो आङो बेखौल' बुंदों जे आदित्य खाख्लारिया सासे सरनिया होनायाव जोंखौ 10 बोसोर जोंखौ डिप्राइभ खालामनानै होबाय आरो दा बे मदासिखौ दा फैगौ इलेक्सननि थाखाय बेफोरनि थाखाय गुबुनफोरनि थाखाय बेबायदि कनस्पिरेसि खालामगासिनो दं सुबिदा खालामना होनो नागिरदों ओंखायनो आङो प्रमद बर' सार आरो दिपेन बर' सार नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथाङा बे आदित्य खाख्लारिखौ जों बोख्लायनांगौ थांनाय बोसोरावनो जों बोख्लायनांगौ होनना बुंदोंमोन बिथाङा मरिगाव थांनानै गुवाहाटियाव थानानै जों मिथिबाय जे इलिगेल बादि बे सार्टिफिकेट होगासिनो दं होनानै सोरबा नन ट्राइबेलफोरनो होनानै बेबायदि होनानै बेनिफिट लादों आरो बै मानसिफ्रा साख्रि मोनबाय नोंसोर बोरै मोना बे साख्रिखौ सोरबाया होनबाय जोङो 25,000 होदों ओमफ्राय सोरबाया 30,000 होदों होननानै बुंबाय बे साख्रि एखे मावलायग्रा जोंनि माखासे मानसिफ्रा मिथिनानै जोंनो बे खबर बिदि मोननानैनो मावदोंलै ओमफ्राय ट्राइबेल सार्टिफिकेट दं बिसोरबो फ्राय ST स्टेटआवसो मोनदों होनना बुंबाय खिन्थु बे मानसिया ST नङा बे जोंनि जाय साख्रि मावफाग्रा लोगो बिसोर मिथिगौ बे मानसिया ST नङा खिन्थु बे मानसिफ्रा मोननानै दं दा माबोरै मोनदों नैबे जिनिसखौ जों मिथिनो मोनदों बेनिखायनो आदित्य खाख्लारिया 30-35 बोसोर खामानि बेबायदिखौ दा मावथोंसै जाथिया जोंहा अलखराव गोलैबाय नङाब्ला जों बेबायदि खस्थ' मोननाय नङामोन जोङो थाखा फैसा गारनानै जोङो साथामसो मानसियानो जोङो गावनि निजे फैसाखौ गारनानै जोङो बे केसखौ नांदों दिनै मोनसे केस खालामनांगौब्ला दिनै कर्टआव थांनांगौब्ला जों बेसेबां फिस होनांगौ बिनि बादैबो जों गाव इन्डिभिजुवेल केसावनो जों माथाय हेडेक जाबाय थायो दिनै जोङो रायजोनि थाखाय मावनायाव गावनि इन्डिभिजुवेल दिनैसिम आं दाख्लैबो